Halo guysman, जों दा थाबायगासिनो। आयु मालाय भिडिअ बानायदों ने, लाइट इन भिडिअ बोरो एक्सन जाबाय होनो नामा? मा जागोन बाहाय? माने जोङो बोसोर गोदाननि फट' लानो नागिरदों आरो ना बैसागुनि। ओरै केमेरामेनालाय? केमेराफोरा दासो फैगासिनो। साबेसे जागोन ओरैनो? जों हौवाफोर 12 जनसो, हिनजावफोर 12 जनसो जागोन। माखासेयालाय? माखासेया देलायनानै ओजोंहाय दङ, ओमफ्राय जों दा सानै दङ नै। नै जोंना बे सफैबानो जाबाय, रेडि जाजोबबाय। मा होनोमोनलाय खाम सफैबाय। र' ओइ फंबाय र'लाय। दामनानै देखायनां एसे। दामलाय दे। बोनांगौ। आंलाय बिसुनजिरा आंनिखौसो थ्रोबा नागिरबावदों ओमफ्राय। मोनखायाबा दे दामलाय आखल मालाबा फै है होनदों बोनांगौ जायाखै फैजोबबाय बयबो रेडि जोब नैबे नानियाबो नै फंबायालाय फंबायबो दं जों दा बयबो थांजोब नागिरबाय फोथारावसो फिल्डआवसो लायगोन नालाय बैसागु बेनार फैदा सेंग्राफोर फैदा मोजां जारौमोन दामनोथ' रोंखाया सेंग्रा सिख्लाफोर जमा जाजोबथारबाय एकदमबारे फैजोबबाय सिफुंखौ आं लानांगोन फैजोबबाय सोरबा खेबजानो होनबायबो नामा ओरैहाय जों लागोनि जारौमोन बिसोरो गासिबो ना जारौ ओरैजाय जारौ उन्दै रेडि जाबाय सिफुंखौलाय आं लाबाय रेडि जाबाय नै दा मारै खेबजागोन मागोन रायलायगासिनो दङ गोजा होनलाय गासिबो नैबे जारौमोन उन्दैबो दं नैबे सेंग्राफोर ओरैजाय उन्दैफोर आरो ओरैजाय सिख्लाफोर फैबावगौ जारौमोन मेनाजारा जोंना नैबेनो आंखौसो होनो नागिरबाय मोजाङै फोरोंनानै हो लारि थांबाय बिदि बारनो थानांगौ बिदि बारनो थानांगौ लाजिबावबाय समायना बिनि जायगायाव थालाय नों ओरैयावबो एसे बारग'नाय आरोखि ना गोजा जोब जाहैबाय गासिबो रेडि जाजोब्बाय होमबा गाइसमोन औ होगासिनो नै खालामगासिनो ओरैबो खालामगासिनो भिडिअ फंबायाबो बोरै इउटुबारखौ रायग्राया नैबेनो न'खर खनसेलाय साबसिन जाखो होनदों रायाखैथ' गोजा गोजानाव
दे बुंनायलाय बै मुना एसे फै मुना बारनबो मुना सासे खोन्थालांजोबगोन आङो आइ गुदाखिबो गोदामाफोर नायनो हा र' बिदि खालामदों नैबेबो जादों नानि एसे दावखो औ जाबाय जासिगोन दे मोजाङै रायलायनो था नुना नुवा बुस्थुआ नायहरनायलाय दे रेडि बयबो गां फुवारजोब्बाय एबाराव मिनिदों औ दावसाबजोब दे दावसाबजोबला नङाबा जाजोब्बाय एसे उन्दैखौ दावसाबल' राफोरा नुवाखै नोंसोर दावबो एसे जाब जाबबाबो जेबो नङा बियो मिथिबाय नै बियो बे सुखौ फुदो बे सुखौ एसे दावबोफिन दे दावबोफिन दे ओमफ्राय जाब जाब खालामनानै दावसाबला दे गां फुवारदो मोसानानैबो दिन्थिनांगोनलै फट' खेबजाखांबा दे दामनांगौ औ फैलाय केमेरामेन बेजों गामिनि जारौ मोनजोब गासिबो जाबाय रेडि दा फट' शुट बानायगासिनो दङ ओरैजाय नै केमेरा शुट बानायदों दाउस्रिलाय होजेनबायलै दाउस्रिलाय ओइ दाउस्रि खामदांबा हेलौ गाइसमोन दा नै दाउस्रिलाय मोसानो नागिरगासिनो जागायजेनहांबाय केमेरायाव नाय मिनिस नुजोब एसे आंखौ बारा दा खुलुम जारौ मोनहा आंखौ बारा दा खुलुम आंखौ बारा दा खुलुम आंखौ मानो लेंहरामोन दोंसे मोसाबा जागौमोनदां दाना सेंग्राफोरनि फारि सिख्लाफ्रा लाखांबाय गासिबो दारि गोनांबा साइज नुबावगौमोन
भिडिअ खालामदों आरो भिडिअ खालामदों समान लाखिदा लादो नै जोंना गाइसमोना दासो फटक लाखांदों नै जोंना इउटुबारा सिख्लाफ्रा नै मालाय फटक लादों फटक लायो नै डिएसएलआरजों खेबजानोसै डिएसएलआरजों बयबो फट' खेबजादों नै जोंना आब'आ जाय फाराफारि गावबा गाव फटक लालागासिनो बयबो गाइसमोन नै बिसोरबो नै जारौमोनहा बाय बाय 1080 मोजां बाय बाय फटक लादों आरो नैबा साद्रि बानायनानै होदो आंहा नैबे डिजाइनार भिडिअखौ बावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर नै जोंना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो थाब जानायनि एसे जौगानो हानायनि दे होमबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर